बडो थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डॉक्टर सुरत नार्जारी सार, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी सार आरो बेवहाय नुजाफैनो हानाय आलासि गेदेमाफोर आरो राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आं सानो गावनि रावखौ मोजां मोननांगौ, गावनि रावनि बिजाबफोरखौ रादाब बिलाइफोरखौ फरायनांगौ, गावनि रावजों सोलोंनांगौ। गोबां बड' सुबुंफोरा दङ जायफोरा बड' रावखौ बुंनो हाया, फरायनो हाया आरो लिरनोबो हाया। जों गुबुन हारिनि मानसिब्लाबो बड' सोलोंगासिनो दं, बड'आ लिरनो सोलोंगासिनो दं। बिथांमोनखौबो आं खावलायो बड' रावखौ सोलोंनो थाखाय। थुनलाइखौ जौगानायनि थाखाय बड'नि साबसिन सल'फोरखौ, सल' लेखाफोरखौ गुबुन गुबुन राव सोलायनांगौ आरो गुबुन गुबुन रावनि साबसिन बिजाबफोरखौ, लेखाफोरखौ बड'आव राव सोलायनांगौ। आं नुयो जेब्ला गुबुन गुबुन जायगानिफ्राय हिन्दी रावारि IAS, IPS अफिसारफोरा फैयो, बिथांमोना हिन्दी रावनि रादाब बिलाइफोरखौ नागिरो। बिथांमोना इंराजि मोजाङै हायो, दाबो गावनि रावनि रादाबखौनो नागिरो। बिथिंनो दङ उन्नत आरो अनुन्नत हारिनि सुबुंफोरनि साननायनि फारागथिया। गावनि रावखौ अवहेला खालामनायनि साननायखौ सोलायनांगौ। मोजाङै साननानै गावनि राव आरो थुनलाइनि जौगानायनि थाखाय जयै खामानि मावनांगौ होनना आं सानो। बड' रावारि मानसिफोरा इयुनाव गावनि राव आरो थुनलाइखौ जौगानायनि थाखाय ज' जागोन, बे आसा खालामनानै आंनि बुंनाया बेयावनो फोजोबनो सानदों। साबायखर।